SPFI 365 चैनलनि जों नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ आपडेट होनो लुबैदों। बे भिडिअआनो जाबाय बाक्सा जिल्लानि रुपुई बाजारनि बेन्दोङाव थानाय बिथां मंगल नार्जारी बिथांनि मैगं दखानाव आं दं आरो बिथाङा गोबां समनिफ्रायनो मैगं बेफार खालामनानै गावनि नखरनि गथ' गथाय आरो नखरखौ मोजां रोखोमै सामलायबोबाय थादों आरो बिथाङा मैगं बेफार खालामदों आरो मैगं बेफार खालामनानै बिथाङा दिनै गावनि नखरखौ खोब मोजां डिसिप्लिन भाबै सालायलांगासिनो दङ आरो बिथाङानो रुपुई बाजाराव बयनिख्रुइबो गोजामसिन आरो साबसिन मैगं बेफारि होननानै जों मिथिगौ आरो बिथांनाव गासै फेसिलिटिया दङ। फन पेनिफ्राय लानानै नोंथाङा बिथांनि दखानाव आलु, कफि, सामब्राम, हाइजें, बानलु, आलु, मुला बायदि बायदि नोंथांनि नखराव नांनाय ओंख्रि ओंखामनि थाखाय नोंथाङा बिथांनि दखानाव फैयोब्ला बिथां मोनलांगोन। नोंथाङा लाथिख' पकेटै फैब्लाबो बिथांनाव फन पेनि जोहै बिलखौ होनो हानायनि माखासे सुबिदा दङ आरो बांसिन दखानफोरावनो जोङो रुपुई ओनसोलाव जाफोर मैगं दखानिफोर दं बिसोरनाव फन पेआ खोब खम दं आरो बिथांनाव बांसिनैनो फन पे थानायनि जाहोनावबो बिथांनाव बांसिनै माखासे गोरों गोरा सुबुंफ्रा बावहाय जायो आरो बिथाङा अर्गेनिक बेसाद फानो आरो बिथाङा खम बेसेनावनो नोंथांनो नांनाय मैगं थाइगंफोरखौ बिथाङा फाननाय जायो। दा जों बिथांनि सोमोन्दै फंनैसो नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। दा बिथाङा बेस्थ' जाना दं, मैगं थाइगं बायदिसिना जाबनायाव बिथाङा बेस्थ' जाना दं। बिथाङानो मंगल नार्जारी। दा जों बिथांनि लाइफ स्क्रिप्टनि सायाव फंनैसो सोंनो नाजानाय जादों। आच्छा, मंगल नार्जारी नोंथाङा रुपुई बाजाराव बेसे समनिफ्राय नोंथाङा मैगं बेफारखौ खालामदोंमोन? गोबां दिन जाबाय आरोखि। ओरैनो खै बोसोरसो जाखो नोंथाङा? मथा-मथि 30-40 बोसोर जाबाय। 30-40 बोसोर। 30-40 बोसोर मैगं बेफार खालामनानै नोंथाङा नोंथांनि नखरखौ खोब मोजाङैनो सामलायदों होननानै जों मिथिदों आरो नोंथाङा बेनि गेजेरजों माबायदि लाइफ स्टाइल दानो हादों बेनि सोमोन्दै बुंनो नांगोन। दा जेरैबायदि साननांगौ बिदि हास्लाबाखैबाबो मोजाङै सलायना दं आरोखि नखरा सलायना। दा नोंथाङा जोंनि SPFI चेनेलनि जोहै नोंथांनि ओनसोलनि थामहिनबा रुपुई बाजाराव मैगं थाइगं बायनो फैग्रा सुबुंफोरखौ नोंथाङा माबाफोर बुंनो लुबैयो नामा? बिथांमोना फैयो, आं जेबो बुंनो गैया, बिसोरो लांग्राफोरा लांफैबाय थायो आंनाव। जाय बिलागा लांफैयो, लांनो लुबैना लाङो आरो। जेनेबा आं लेंहरलायनाङा, गावसोर फैबाय थागोन नालाय लाना थाङो आरो। नुब्ला नोंथांनि दखानाव फैखायो आरो आं गोबां फैयो। नोंथाङा बेफोर मैगं थाइगंखौ बबे जायगानिफ्राय लाबोयो ओरैनो? बेखौ जोंहा आनन्द बाजारनियावबो मोनाथ', खेथियानो जाबाय आनन्द बाजारावसो नालाय, आनन्द बाजारनिफ्राय लाबोनाय जायो। आनन्द बाजार बेलेग जायगायावथ' गैखाया जोंना, आनन्द बाजारनिफ्राय लाबोबाथाय जोंनि रुपुयाव मोनफैयो। दा बिथाङा गावनि मैगं दखान खालामना जि जानाय गोबां खोथाखौ बिथाङा बुंबाय। बेसे बोसोर होन्दोंमोन दा बेयाव मैगं? 40 बोसोरसो जाबाय आरो बिथाङा मैगं। दा जोङो केमेरामेन बिथांखौ आं गासै बिथांनि फाननाय मुवा बेसादखौ दिन्थिनो थाखाय खावलायनो थाबाय। केमेरामेन ओरै बिथाङा मा फानो? बिथाङा कफि, बे शिलंनि अर्गेनिक, आलु, जोगोनार, हाइजें, सामब्राम, आलु आरो लकेल दुन्दिया, फानलु, फुलकफि, मुला, जोगोनार बायदि बायदिखौहाय एकदम अर्गेनिक बेसादखौ फ्रेस बेसादखौ मोनो आरो। बिनि थाखायनो नोंथांमोना रुपुई बाजाराव मालाबाबो फैयोब्ला बिथां मंगल नार्जारीनि सब्जि दखान थामहिनबा मैगं दखानाव हाबनो दाबाव आरो बिथाङा खम बेसेनावनो मैगं थाइगंखौ फानो आरो बिथांनि मैगंफ्रा खोब ताजायै थायो आरो बिथाङा खोब जोथोनै लाखियो। दा जोंनि SPFI चेनेलनि जोहै नोंथांमोननिसिम फिन जोंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बरायनि।